दिल्लीयाव जे जोङो बड'लेण्ड महोत्सव खुंबाय मुलुगनि मानसिया मिथिबाय भारतनि मानसिया मिथिबाय आरो बे बड'लेण्ड महोत्सवआ सारा इन्डियायाव आरो बांसिनै आसामाव सार्जिकेल स्ट्राइक खालामदों मास्टार स्ट्रक खालामदों सोरनिबा नेता गिदिर गिदिर 1-2 नाम्बारनि मोखाङा गोसोम जादों आसामाव जादोंना जायाखै रायजोफोर टिभियाव नुदोंना नुवाखै थारमाने जोंखौ मालाबाबो बिदि सानफ्लाङाखैमोन बर'फ्रा जे बै लेभेलसिम सहैगोन बै लेभेलसिम जे जों काउन्टार होगोन जों रावखौबो चेलेन्ज खालामाखै बागुरुम्बाखौ मानो थगायखो बागुरुम्बाखौ नोंथाङा गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै बिहुनि उनावनो घोषणा होदोंमोन बिथाङा जोंनि मोजांबो मावदों किन्तु मालाबा जोङो बांद्राय जौगायोबा एसे लासै खालामनो नागिरो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सरकार नङा जोङो पार्टी नङा जोंनि जातीय स्वाभिमानखौ लानानै जातीयताबाद बड'फानि आदर्श गेरेमसा हारि दानाय भाइ भाइ दानाय आरो बेखायनो दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सवखौ सिमां मोगथां मोनलाय होनाय बादि जोङो हाबाफारि लानानै सोमोनांहोदों। नाथाय मोनसे खोथाया सैथो जे बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' हारिनि माखासे आफादखौ लाफानानै जेरै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ आइजो अनसाय आफाद दङ फोरोंगिरि आफाद दङ हारिमु आफाद दङ जोंनि हारिनि सायाव माबा मोनसे गाज्रि दाग गोलैनाय माबा मोनसे माने बदनाम लाबोनाय जों बे खामानिखौ मालाबाबो जानो होआ आरो जोंनि हारिनि थांनानै थानायाव जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा बे जाबाय जोंनि मोनसे थांखि आरो बेनि सायावनो जों सावरायगोन जानो हागौ जोंहा माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय नाथाय मालाबा जों ओरैबायदि आन्दाज खालामो जे आसाम सरकारा जोंखौ मालाबा समाव बबेबा बिथिंनिफ्राय जोंखौ बिमा बाथुलजों नायनाय बायदि जों आन्दाज खालामो। सिनस्रि आफाद बर' थुनलाइ आफाद दे बिथांमोनहा जे हमदानानै मोनथिखाबायब्ला बिमा बाथुलनि नोजोरजों नायनायखौ बुजिजोबखाबायबा जे बिबुंथि लानायाव बुंबायबा नोंथांमोनाहाय जे फैगोन जे फिउचारावहाय माबायदि जाहैगोन बेखौ साननानै जोंनो आलादा रायजोखौ नांखाथारगौ आलादा रायजोखौ जोङो डिमान्ड खालामफिननांगौ आरोखि जोंना दा आलादा रायजोनि मुभमेन्टखौ जों लासैनो खालामफिननांगौ आरोखि नोंथांमोन। हेल' नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबोखौ बरायहरनाय थाबाय। दा आं बेरायथावथाव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोखि नोंथांमोननि सिगाङावहाय दाख्लै बावैसो जे नोंथांमोना नुखांखाबायबो जानो हागौ अब्लाबो आं बे भिडिअनि गेजेरजों जे फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोखि जे नोंथांमोना दा नायलांफिनदो दे बिथांमोना मा बिबुंथि बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे बुंलांबाय जे जोंनि बागुरुम्बा मोसानायखौहाय जे जिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामासै दासिमबो जे जोंनि बागुरुम्बा मोसानाया जे जोंनि अल्ड ट्रेडिशनेल बियो जोंनि गोजाम हारिमु जे बागुरुम्बा मोसानाय जे बियोथ' जे जोंनि बर' हारिनि थाखाय जे मुंदांखा जे जों होनो बर' हारिनि मानसिफोराहाय जे जोंनि हारिनि मानसिफोरा जे बुङो मुंदांखा बागुरुम्बा मोसानाया जे SSC GD सेन्ट्रेलनि एग्जामफ्रावबो जे बागुरुम्बा मोसानायनि कुइसन सोंनाय फैयो जे बागुरुम्बा मोसानाया अबे हारिनि मोसानाय जे ट्रेडिशनेल अबे हारिजों सोमोन्दो थानाय दा बेबो फैखांबाय आगोलावहाय जे नोंथांमोन दा बे बागुरुम्बा मोसानाया माखासेफोरा दे GI टेग मोनलांजोब्बाय जिअग्राफिकेल इन्डिकेसन बिमुं मोनजोब्बाय मुं फारिलाइयाव थिसनजाजोब्बाय दा नैबे थालांबाय नङा होमबा नोंथांमोन जोंनि बागुरुम्बा मोसानाय बे कालचार बे डान्स जोंनि गोजाम हारिमु दा बे बागुरुम्बा मोसानायाबो जोंना जिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामजानाय मोनब्ला बिराद गोजोननाय थासिनगौमोन आरोखि जोंनि बर' हारियावहाय जे बागुरुम्बा मोसानाया जोंनिनो गोजाम हारिमु दिन्थिफुंनाय जे बागुरुम्बा मोसानाय जे दासिमबो बे जिनेस वर्ल्ड रेकर्ड बे बिमुंखौ मोननो हायाखै जोंना दासिमबो जे बेवहायनो साननानै नायदो जे जोंनि हारिखौहाय माबायदि बिमा बाथुलनि नोजोरजों नायो बेवहायनो जे नोंथांमोना हमदानानै जे मोनथिखाबाय आरोबाव जे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो जे बुंबाय गोख्रों बिबुंथि लाखिबाय जोंनि हारिखौहाय जे बिमा बाथुलनि नोजोरजों नायो नामा अबसे नंगौ नायो बे सैथो बे दानिल' नङा गोदोनिफ्रायनो जोंनि हारिखौहाय बिमा बाथुलनि नोजोरजों नायो जोंनि डेभेलपमेन्ट जोंनि जौगानायखौहाय जे गुबुन हारियाहाय जे मोजां मोनखाया बिमा बाथुल नायो जोंनि आसाम सरकाराहाय दा नोंथांमोन दा मेन थांखिया जोंना खौसेथि नङा होमबा खौसेथि जे इउनिटि फैनांगौ जे नोंथांमोना गोख्रों बिबुंथि बुंलांबाय जे बेसेन गोसा बिबुंथि बुंलांबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो
जे बागुरुम्बाखौ जिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामाखै नङा होमबा गोदोनिफ्रायनो दासिमबो बिमा बाथुलनि नोजोरजों नायखानाय जे हमदांनानै मिथिखानानै नुजोबनानै मोनथिजोबखानाय गोदोनिफ्रायनो आरो जोंनि रायजो राजाफ्रा जे मोनथिखायो जोंनि हारिनि रायजो राजाफ्रा गासिबो बुजिजोबखायो जे बिमा बाथुलनि नोजोरजों नायनायखौहाय दा बर' थुनलाइ आफादनि नीलकान्त गयारि बिथाङा जे बुंलांबाय जे बिमा बाथुलनि नोजोरजों नायो नामा बिथांमोना बुंदों बिमा बाथुलनि नोजोरजों नायोब्लाबो जों जिखुनु अलखद हारिनि अलखद जे थासारियाव जिखुनु इसुफोरावहाय जे हारि दानांगौनि खामानियावहाय जों कमप्रमाइस खालामा दा बिथांमोना बेफोरबायदि खोथा जे बेसेन गोसा खोथा बुंदों आरोखि बिथाङाबो दा कमप्रमाइस खालामा खोथा बुंदों बिथाङाबो दा जोंनि हारियावहाय दा जोंनि हारिनि जौगानाय देहा थांनानै थानाय दा हारिमु गासिबो बिथिङाव जे सोनारनायानो दा जोंनो गुबै जा बिमा बाथुलनि नोजोरजों नायनायखौ जे हमदांनानै मोनदांनानै जे मोनथिजोबखाबाय बे नुखाजोब्बाय दा गोदोनिफ्रायनो बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोखायो अब्ला जोंनि हारिनि जानि जे थासारि आरो जोंनि हारिनि जे जेंनाफोरखौहाय जों सुस्रांनांगौब्ला गासिखौबो जे जोंनो आलादा रायजो बड'लेण्डनि गोनांथि जागोन नङा होमबा बेखौ जोंनो नांथारगौ आलादा रायजो बड'लेण्डखौ आलादा रायजो बड'लेण्डखौसो जों दाबिफिननांगौ आरोखि दे जों दा गणतान्त्रिक भाबै बेखौसो जों दा आन्दलन खालामनांसिगौ आरोखि बे गासिबो समस्या थासारिया जे जोबनोब्ला जोंनो आलादा रायजोआ नांथारगोन आलादा रायजोखौ जों बिथारनांगोन गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामनानै जे जोंनि हारिनि सिनस्रि आफाद बर' थुनलाइ आफाद दे बिथांमोनहा जे हमदांनानै मोनथिखाबायब्ला बिमा बाथुलनि नोजोरजों नायनायखौ बुजिजोबखाबायबा जे बिबुंथि लानायाव बुंबायबा नोंथांमोनाहाय जे फैगोन जे फिउचारावहाय माबायदि जाहैगोन बेखौ साननानै जोंनो आलादा रायजोखौ नांखाथारगौ आलादा रायजोखौ जोङो डिमान्ड खालामफिननांगौ आरोखि जोंना दा आलादा रायजोनि मुभमेन्टखौ जों लासैनो खालामफिननांगौ आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोन भिडिअखौ आं बारा गोबाव लाबोनो सानाखै दा नोंथांमोना खोनासंफिनदो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मा बिबुंथि बुंदोंमोन बागुरुम्बा मोसानायनि सायाव आरो बिमा बाथुलनि नोजोरजों नायनाय हिसाबै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा जे मा बुंलांदों दे नोंथांमोना नायफिनलांनानै जे आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा जे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि जे नोंथांमोननि साननायखौबो कमेन्टआव फोरमायहर थारैनो नंगौ जोंहा गोबां माखासे दासिमबो मावफुंनो हायै जेंनाफोर दङ जोंनि हारिनि राव जोंनि हारिनि थुनलाइ जोंनि हारिनि बिजों जोंनि हारिनि सिनायथिया बबेबा बिथिङाव माबा मोनसे खैफोदाव गोलैदों नामा जों बेनि फारसे जों बेयाव स्टाडि खालामगोन जों बेवहाय सावरायगोन आरो बेनि गेजेरजों जुदि माबाफोर गोनांथार थांखि लानांगौ जाब्लाबो जों बेवहाय लागोन नाथाय मोनसे खोथाया सैथो जे बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' हारिनि माखासे आफादखौ लाफानानै जेरै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ आइजो अनसाय आफाद दङ फोरोंगिरि आफाद दङ हारिमु आफाद दङ जोंनि हारिनि सायाव माबा मोनसे गाज्रि दाग गोलैनाय माबा मोनसे माने बदनाम लाबोनाय जों बे खामानिखौ मालाबाबो जानो होआ आरो जोंनि हारिनि थांनानै थानायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा बे जाबाय जोंनि मोनसे थांखि आरो बेनि सायावनो जों सावरायगोन जानो हागौ जोंहा माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय नाथाय मालाबा जों ओरैबायदि आन्दाज खालामो जे आसाम सरकारा जोंखौ मालाबा समाव बबेबा बिथिंनिफ्राय जोंखौ बिमा बाथुलजों नायनाय बायदि जों आन्दाज खालामो जों बेबायदियाव जों जनानै थाया जोङो गणतान्त्रिक भाबै जों सरकारनो मिथिहोगोन सरकारा जुदि बेवहाय बिथांमोना जुदि खेरायाब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै बिथांमोननो जों खुद्रिनानै जों खोन्थागोन अब्लाबो जोंनि समस्याफोरा समाधान जानांगौ बेनि सायावबो जों सावरायगोन दिल्लीयाव जे जोङो बड'लेण्ड महत्सब खुंबाय मुलुगनि मानसिया मिथिबाय भारतनि मानसिया मिथिबाय आरो बे बड'लेण्ड महत्सबा सारा इण्डियायाव आरो बांसिनै आसामाव सार्जिकेल स्ट्राइक खालामदों मास्टार स्ट्रक खालामदों सोरनिबा नेता गिदिर एक दुइ नाम्बारनि मोखाङा गोसोम जादों आसामाव जादोंना जायाखै रायजोफोर टिभियाव नुदोंना नुवाखै थारमाने जोंखौ मालाबाबो बिदि सानफ्लाङाखैमोन बर'फ्रा जे बै लेभेलसिम सहैगोन बै लेभेलसिम जे जों काउन्टार होगोन जों रावखौबो चेलेन्ज खालामाखै बागुरुम्बाखौ मानो थगायखो बागुरुम्बाखौ नोंथाङा गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै बिहुनि उनावनो घोषणा होदोंमोन बिथाङा जोंनि मोजांबो मावदों खिन्थु मालाबा जोङो बांद्राय जौगायोबा एसे लासै खालामनो नागिरो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सरकार नङा जोङो पार्टी नङा जोंनि जातीय स्वाभिमानखौ लानानै जातीयताबाद बड'फानि आदर्श गेरेमसा हारि दानाय हाइब्रिद दानाय आरो बेखायनो दिल्लीयाव बड'लेण्ड महत्सबखौ
सिमां मोगथां मोनलाय होनाय बादि जोङो हाबाफारि लानानै सोमोनांहोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद बर'नि गोरों गोरा ज' लानानै प्रमद बर'नि इनिसियेटिभआव लिडारशिपआव 21टा आइटेम दिनै जोंनि खारदै जोंनि मा गाननाय आर'नाइ दख'ना गामसा नाफाम खेराइ दाफिनि जौ गिसि जौ गोरान अनला नारजि 21टा आइटेम मुलुगाव बेबायदि आइटेमा GI इन्डिकेसन जिअग्राफिकेल इन्डिकेसन बे आर'नाइया आं गानदों आंनि होननानै आंहा मा बेयाव मा सार्टिफिकेट दङ फालाय आं मैया बुंदों इन्ड'नेसियानि मानसिया बुंनो हायो बे आंनि मंगलियानि मानसिया बुंनो हायो आंनि नङा होमबा दख'नाखौबो बुंनो हायो बे जोंनिसो थाइलेण्डनियाबो बुंनो हायो चाइनानियाबो बुंनो हायो किन्तु जिअग्राफिकेल इन्डिकेसन जानायनि उनाव बे जे बर'नि खारदैया जे बर'नि गंगोनाया बर'नि खाम जथा सिफुङा बर'नि नङा होमबा नाफामा बर'नि खेराइ दाफिनिखौ बर'आ जायो गुबुना जानो रोङा